BTC फरेस्ट डिपार्टमेंटनि फिजिकल टेस्ट आपडेट आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रिनि सिलेक्शन प्रसेस BTC फाइनल रिजल्ट दा बेनि सायाव बिग आपडेट नोंथांमोननो लाबोदों क्लास 8 पास बेनिफ्राय HS पासल' साख्रि मोनसिगोन नामा ग्रेड 4 आव डिग्री पासआ मोननाय नंला नामा बेनि अफिशियेल नटिफिकेशन जों नायगोन सिलेक्शन प्रसेसनि सायाव आरो फिजिकल टेस्ट नोंथांमोननि फरेस्ट गार्ड आरो ग्रेड 1 दा बेनि सायाव जोङो सावरायगोन दा बेखायनो भिडिअ नायजोब जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ आरो जाय आपकामिंआव साख्रि लानो सानगासिनो दङ BTC आव थ' नोंथांमोना नायबानो जाबाय माखासे गोदान स्टुडेन्टसफोरा आइडिया मोननो हागोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव दायो जों पर्टेलाव फैयोब्ला बावहाय फरेस्टनि बागै जों नटिसखौ मोनगासिनो दङ दा BTC आव मैया EC मिटिं जादों दे दा बावहाय गोबांथार बाथ्रा सावरायदों आरो बावहाय मा माइनर्स ओंखारखो बे दासिम आं लेखा सफैथ'वाखै जेब्ला ओंखारो नोंथांमोननो लेटेस्ट आपडेटखौ फोसावनो हासिगोन बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 नि सायाव नाथाय गोबांथार बाथ्रा सावरायदों जेरै हमना ला 30% जिनोखि MCLA फोरनि एबा EM फोरनि बेथन बेखौहाय 30% खमायथ'सिगोन द' मिडिया नुदों जानांगौ मानोना हादराव गोबां रांनि प्रब्लेम जादों जों बेखौ मोनथिगौ दा हमना ला $1 एग्जाम्पल अके USA $1 जेब्ला जों इउटुब खालामदोंमोन अब्ला 72 बा 76 माने बेसांखिनि इन्डियान रुपियाव जायोमोन नाथाय दा मा जाखो $1 मा जाखो दा जोंनि इन्डियायावहाय 95 बा हमना ला 96 गाहाम बेबादि जाबाय थायो अब्ला नायदो जोंनिया ओरैबादि गाहायाव थांगासिनो दं इन्डिया दा बेखौ नोजोर बोनानै माखासे मदि बिथाङा बुंदों आरो जे बाहेरायाव थांनाय फैसा गारनायफोरखौ जाहाथे एसे खमायो पेट्रल डिजेलखौ जाहाथे बारा सावलाबायना होननानै माखासे बुंदों आरो दा बेखौ आं जास्ट सोसनबाय बाथ्रा जाबाय आसामावहाय गाबोन 5 जुनाव गाबोन 5 जुनावहाय मन्थ्रिखौ गाबोन होजोबसिगोन गाबोन होजोबसिगोन आरो बिनिफ्राय जुलाइनि फार्स्ट सप्तायाव माने जुलाइ दानाव आरो जिखुनु जाया जुलाइनि फार्स्ट सप्ता बा जुलाइ दानाव आसाम मोनसे फार्स्ट बाजेट खालामसिगोन फार्स्ट माने आसामाव बाजेट जासिगोन देन बेनिफ्राय बाजेट जाबासो नैबे BTC आव बे BTC आव राङा सफैगोन जेब्ला रां सफैयो अब्लासो BTC आव जौगानायनि खामानिखौ मावनो हागोन दा BTC आव जेबो राङारि अनसुंथाइ स्टुडेन्ट्सनि जा एबा गुबुन बिथिङाव जा टटेलि दायो बन्द सोरबा जुदि नोंथांमोननो स्किम होगोन हमना ला बिदिनो राङारि स्किम आरो आं बुंदों माने बेफोरबायदि स्किम होगोन होननानै जुदि सोरबाफोर जुदि थार्ड पार्टिया जुदि रां लाङोबा स' नोंथांमोना जाहाथे गोजानाव थायो जायफ्रानोखि दानि जुगाव गोबांथार माने बेफोरजों जाग्रा थायो नालाय थार्ड पार्टिफ्रा थायो नालाय जुदि बेफोरबायदि गभर्नमेन्टखौ नाम लानानै जुदि लाङोबा नोंथांमोना जाहाथे हरा मानोना गभर्नमेन्टआव दासान्दि जेबो बिदि अर्डार गैया जे रां सोगोन होननानै बा स्किम होगोन होननानै दा बेखायनो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय जाहाथे नोंथांमोना बिनि सायाव गोजानाव थायो दा नैबे फिजिकल टेस्ट 157 PST बे माब्ला जागोन दा आं बुंबायना जे आसामाव बाजेटआ जुलाइआव जागोन बेखायनो जुलाइनि सिगां बे फिजिकल टेस्टआ 100% जाया मानोना फिजिकल टेस्ट खालामनोबा गोबां बाजेट खालामनांगौ जायो BTC आव गोबां बाजेट खालामनांगौ जायो डिपार्टमेन्टआ बा हमना ला गभर्नमेन्टआ मानोना गोबांथार जगार खालामनांगौ जायो PST खालामनो गोबांथार माने आइजें आइला मेटेरियल्स नांगौ जायो जायनि जाउनाव जुलाइ दाननि सिगां बियो जाला बे फिजिकल टेस्टआ जाला बाजेट गैथ'वा जायोब्ला आगष्ट आरो सेप्तेम्बर आरो अक्ट'बराव बिनि फिजिकल टेस्टआ जासिगोन बेखायनो जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदोंबा प्रेक्टिसखौ खालामबाय थादो बेनो जाबाय BTC फरेस्टनि सायाव देन बिनिफ्राय BCDC सेक्रेटारि देन बिनिफ्राय फरेस्टनि सेलारिनि सायाव थ' आं बिनि सायाव बुंनो गोसो गैथ'ला थ' बेखौ बुंबा गोबां कन्ट्रभार्सि जागोन बेखौ आं बाव स्किप खालामथ'बाय बिथांमोना मोनथिसिगौ जायफ्रानोखि साख्रि मावगासिनो दङ देन जों दानिया सावरायनोसै बेनो जाबाय ग्रेड 4 साख्रि BTC ग्रेड 4 साख्रिनि बाइबा टेस्ट जोबलांखानाया केन्सेल जागोन नामा दा फार्स्टआवनो मोजां खबर बियो केन्सेल जाला रिप्रसेस जानो थांगासिनो दङ दा केन्सेल जाला ग्रेड 4आ रिप्रसेस जानो थांगासिनो दङ नाथाय जों बिनि दा सिङाव हाबनानै सिलेक्शन प्रसेसखौ जों दायो नायनोसै गोबाव खालामला दा जोङो अफिशियेल नटिसखौ अलखौ जोङो नायबाय आरो बिनि एप्लाइआ जादोंमोन थांनाय बोसोर 2025 आवसो नायदो 26 नङा दे बे जाबाय 25 एप्रिल दानावमोन अलमस्ट 1 इयार जोब्बाय आरो बे जाबाय अनलाइन एप्लाइ जादोंमोन माखासे मिस्टेक आं नोंथांमोननो खोन्थागोन बावहाय एसे नटिस खालाम अब्ला नोंथांमोना बुजिगोन माने ग्रेड 4 साख्रिखौ थांनायफोराव माने रिजाल्टखौ होनो हायाखै
दा जोङो बे नटिसखौ नायबायना देन बेनिफ्राय गाहायाव फैनानै बे जाबाय डिग्री लेभेलनि पोस्ट आं बेखौ नेक्स्ट लेभेलाव सावरायगोन दे दा मोजां खबर जायफ्रानोखि डिग्री पास खालामना दङ 190 पोस्टआव येस स्किल टेस्टनि थाखाय नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था अके टेनसन लानाङा देन एचएस लेभेलनि नोंथांमोनाबो रिजाल्टखौ नेगासिनो टेक्निकेल नन टेक्निकेलाव येस नोंथांमोननियाबो मोजां खबर बेखौ आं नेक्स्टआव सावरायगोन बेखौ दोनथ'बाय दा फैबाय जोङो ग्रेड 4आव ग्रेड 4आव बेखौ मोनसे नोजोरबो बेवहाय डिपार्टमेन्ट्सआ माल्टिपल्स दङ दे पोस्टआबो माल्टिपल्स दङ टटेल 275 बेखौ गोसोआव ला बे जाबाय सेकेन्ड पेजआव एप्लाइ जानाय अनलाइन अके अनलाइन एप्लाइ जादों आरो फार्स्ट पेजआव जानाया अफलाइनमोन दे बेखौ जोंबो नायगोन गासिबो नायजोबगोन गासिबो क्लियार जों नोंथांमोना 275 पोस्टआ जाबाय अनलाइन एप्लाइ आरो बेयाव रोखायै मोनसे क्राइटेरिया बिथांमोना फोसावदों येस बियो माने एकदम मोजां जादों आसामाव दा बेबादि कन्डिसन जाखाबाय बेखौ नाय मिनिमाम क्लास 8 नोंथांमोना पास दङबा ग्रेड 4आव साख्रि मावनो हायो जोंनि आसाम स्टेटआव बेनिफ्राय मेक्सिमाम एचएस पाससिमल' हायो मानोना एडिआरइ जेब्ला ओंखारदोंमोन अब्ला मोनसे रुल्स बानायबाय आसाम स्टेटआव जे क्लास 8 पासनिफ्राय एचएस पाससिमल' माने ग्रेड 4 साख्रियावहाय मोनो अके ग्रेड 4 साख्रियाव मोनो नङाबा सोरबा ग्रेजुवेट सोरबा एमटेक एमए खालामनाय मास्टार डिग्री खालामनाय जि डिप्ल'मा लानायफोरा बे क्लास 8 साख्रियाव एग्जाम होनांगौबा बिथांमोना बांसिन माने आवग्रिना लागोन जेराव क्लास 8 पास 10 पासआ साख्रि मोननाय नङा बेखायनो रुल्स खालामनानै मा खालामखो नियम खालामनानै क्लास 8 पासनिफ्राय एचएसआल' खालामदों आरो बे अफिसियेल नटिफिकेसना बियो एकदम मोजां माने जादों बाव जेबो मिस्टेक जायाखै अके देन बैसोआ सेम बेल' आरो डिफारेन्सआ नैबे फरायनायनि सायाव नाथाय जोङो जेब्ला अफलाइन एप्लाइ खालामदोंमोन ना अब्ला मोनसे नटिस ओंखारदोंमोन जों बेखौबो दायो नायनोसै बेनिफ्राय जों बेखौ कम्पेयार खालामगोन दा नायदो नै अके बे मोनसे नटिफिकेसन बे एप्लाइ जादोंमोन 2024आव 31 आगस्टआव बियो एप्लाइ जादोंमोन आरो बे जाबाय अफलाइन अके अनलाइन नङा बेनो जाबाय ग्रेड 4 साख्रि 193 पोस्टआ बाव दंमोन नोंथांमोना गोसोआव दं जेब्ला नभेम्बराव बे जाबाय इन्टारभिउआ जादोंमोन ना नभेम्बर दानाव इन्टारभिउ जादोंमोन देन बेनिफ्राय बेयावबो अनेकटा माल्टिपल डिपार्टमेन्ट्स दङमोन आरो बाव पोस्टआ पिअननिफ्राय लानानै गुबुन गुबुन दङमोन अके देन बावहाय क्राइटेरियाखौ नायनानै एचएस एलसी पासल' होदों देन बेनिफ्राय डिग्री पास लिरनाय गैया एन्ड बेनिफ्राय क्लास 8 पास दङ बाथ्रा जाबाय बे 191 पोस्टआव बावहायथ' बेखिनि पोस्टआव एचएस एलसी पास डाइरेक्ट होदों ना बावहाय खुनु डिग्री पास लिरनाय दङ ना मा दङ जाना जाबाय दहाय जों मोन्दोंमोन ना क्लास 8 पासनिफ्राय एचएस पासआल' ग्रेड 4आव एलिजिबल जायो सरकारि आसाम रुल्स मथे नाथाय बावहाय बे मिस्टेक जादोंमोन मानोना दा बावहाय जेब्ला गासैबो रोखा क्राइटेरियाखौ होयोमोन अब्ला डिग्री पासआ एप्लाइखौ खालामामोन नाथाय बावहाय डिग्री पासआबो एप्लाइ खालामदों आरो बाइबा टेस्टखौ येस 100% बाइबा टेस्टखौ बावहाय हैदों देन अब्ला नायदो नोंथांमोना मोननै पोस्ट ओंखारदों मोनसे जाबाय 275 बेनिफ्राय 193 ग्रेड 4आवहाय दा बिनि रिजाल्टखौहाय होनायाव बेयावनो बेले बेजे जादों होननानै जोङो सर्सआव मोनथिबाय मानोना सिलेक्सन खालामनाया प्रब्लेम जादों अनलाइन मोनसे आरो लोगोसे अफलाइन मोनसेयाव बावहाय सासे केन्डिडेटआ नैबे अनलाइनावबो होदों आरो अफलाइनावबो इन्टारभिउ होदों अके दा अब्ला नायदो बिनि सिलेक्सन प्रसेस खालामनायाव गोबां बेले बेजेयाव दङमोन जायनि जाउनाव बिनि रिजाल्टखौ होनो हायाखैमोन दानिया मोनसे लास्ट अपसन मा दङ बेखौ जों दा सावरायनोसै दा बाथ्रा जाबाय डिग्री पासआबो साख्रिखौ मोननो लुबैखागोन दा बाहाय जोंनि स्टुडेन्ट्सनि मिस्टेक नङा मिस्टेकआ जाबाय CSBनिसो बै समनि मिस्टेक जालांदों जेराव बिथांमोना क्लास 8 पासनिफ्राय आप टु एचएस पासखौल' डिग्रीफोरा माने बाहाय एलिजिबल जाया होननानै लिरनांगौमोन अब्ला माने खोथाया जोब्बायमोन आरो दा मोनसेल' अपसन दंसै आसामनि एडिआरइजों जुदि थाङोब्ला एडिआरइ लेभेलजों जुदि थाङोब्ला बा आसाम स्टेटजों जुदि रुल्सजों थाङोब्ला जोङो मा डिग्री पासआ बावहाय साख्रिखौ मोननाय नङा आरो बेनिफ्राय जोङो BTC 6 सिभिल काउन्सिलखौ नायोबा जोंहा माखासे कनसिडारेसन थायो गुबुन गुबुन माखासे क्राइटेरियानिफ्राय अब्ला BTCआव बेखौ माने एक्सेप्ट खालामगोन नामा बे मोनसे कुइसन मार्क थाबाय आं बेखौ बुंनो रोंला माने बेखौ CSBआ मोनथिसिगोन दा बेनो आरो जे डिग्री पासफोराबो जायफ्रा इन्टारभिउ होदों बिथांमोनाबो साख्रि मोननो लुबैखागोन मानोना गाइडलाइन्स मथे थांदों आरो BTCआवहाय किजानि कनसिडारेसन दङबो जानो हागौ जेरैहाय बेफोरबायदि माखासे फरायनाया नाथाय आसाम स्टेटआव टटेलि बन्द एचएस पासआल' मोनो बेनो जाहैबाय क्लास 8 निफ्राय एचएस पासआल' मोनो आरो अके डिग्रीया मोना ग्रेड 4 लेभेलाव दा लास्ट अपसन जों कनक्लुजनाव फैयोब्ला जोबनायाव CSBआ दा बावैनो मोनसे अफिसियेल नटिस बे जुन दानाव फोसावनो हासिगौ जे
क्लास 8 पासनिफ्राय हमना ला HS पासदाल' साख्रि मोनगोन एबा डिग्री पासआबो मोनगोन होननानै बिथांमोना मोनसे क्लेरिफिकेसन होगोन जुदि बे प्रसेसा जायोब्ला नाथाय जेनोखि आंनि इन्टारनेल सर्स मोननायाव बे केन्सेल थाङाखै दासिमबो बे प्रसेसा जानो फैगासिनो दङ नोंथांमोना बयबो दैज' थाथ' समजों लोगोसे गासिबो अके जागोन आरो मोनसे खावलायनाय नोंथांमोना जाहाथे प्रेक्टिसाव थाबाय थायो एबा गुबुन गुबुन एग्जामाव ट्राइ खालामो आरो लास्टआव 5000 भेकेन्सि फैगोन बेखौ गोबां सानगासिनो दङ ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव दा बे फैनाया इजि नंथ'आ बे प्रसेसा जाग्रोनांगोन होमबासो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 गोदान पस्टआ फैगोन अके दा बेनो जाहैबाय दा फरेस्टखौ 157 मानो फैदों बेखौबो गोबां कमेन्ट्सआव खालामोनलाय मानोना फरेस्टनि प्रसेसा जोबखाजोबनानै बिथांमोना एपइन्टमेन्ट होखांबाय नालाय बेखायनो गोदान पस्टआ फैदों नाथाय ग्रेड 3 ग्रेड 4 आ बे प्रसेसा दासिमबो जोबाखै नालाय बेखायनो गोदान पस्ट फैनाया इसेबां बे 12,000 पस्टआ पसिबल नंथ'आ बे समाव आरो दा बेनो नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय दा CSB आ मोनसे ग्रेड 4 नि सायाव अफिसियेल नटिसखौ फोसावनो हासिगौ बारा गोबाव गैला आं बेखौ फोथायदों दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट